खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिजनी जिल्ला बिपिएफ आइजो गांखंआ मुलुगनां आइजो सान फालिदों। लिरगिरि उत्तरा बैसुमुतियारिनि साहित्य अकादेमि रावस्लाय बान्था मोननायाव बर' रेबग्रा जथुमा हामलायथि हरदों। गसाइगाव इउपिपिएल आइजो गांखंनि बानजायनायाव मुलुगनां आइजो सान फालिदों। आनजाद होनो फरायसालियाव थांनाय सानै फरायसाया गोमादों। बर' आइजोफोरा फारफ्रोमबो बिथिङावनो जौगाहांबाय आरो बे जौगानायखौ बयबो थुलुंगा होनांगौ बुंदों खनिन्द्र बसुमतारिया। बरिमाखा दै जगायनाय बिथांखिनि 114 नखरा गोग्गो लोंनाय दैनि खाबुनिफ्राय जानगाराव थानांदों। भारतनि उदांस्रि दावहायाव मैखोम बाहागो लाबोनाय सरजनी नायडूनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै बिजनी जिल्ला कमिटि बिपिएफ आइजो गांखंआ दोलोनि मावख'आव मुलुगनां आइजो सान फालिदों। बिजनी जिल्ला आइजो गांखं बिपिएफनि आफादगिरि मुनमुन रायनि मासि दैदेननायाव फुंनि समावनो फिरफिला बिरहोगोनानै मोनसे सावरायमेल जथुम लानाय जायो। मेलाव बाहागो लानानै मुनमुन राया बुंदोंदि आथिखालाव आइजोआ रावनिबो खम नङा। आइजोआ गोसो जाब्ला मोनफ्रोमबो खामानिखौनो मावनो हायो। मावनो हायै जेबोआनो गैया। आइजोआनो नखर दागिरि, आइजोआनो बिमा देबि, आइजोआनो गासैबो। मानो होनोब्ला आइजो जानानैबो बै समाव सरजनी नायडूआ उदांस्रि दावहानि सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लानानै उननि समाव गभर्नर जाहैनो हादोंमोन। बैफोरनो मोनफा मोनफा बिदिन्थि। बेखायनो जों फै बयबो आइजो माहारिया हौवा माहारिजों समान समान गोख्रों हारि, समाज, नखर आरो गावखौ दानायाव बाहागो लानि फै होननानै मुनमुन राया बुंथिलाङो। जोबनायाव गासैनिसिमबो मुलुगनां आइजो साननि गाहाम हामलायथि हरनानै आइजो गोहो अरायबो देरहासार जाथों, जै जाथों बिमा माहारिनि होननानै जैथोनि होयो। दिनैनि बे आइजो सान फालिनायाव बिजनी जिल्ला बिपिएफनि आफादगिरि रबिराम खाख्लारि, बारग' एमएलए कमल कुमार ब्रह्म, रमिय ब्रह्म, सोलोंथाइगिरि अरुण बसुमतारी, सोलोंथाइगिरि सन्थला बसुमतारी, सोलोंथाइगिरि बिमुल बसुमतारी, सोलोंथाइगिरि बलराम ब्रह्म, खामिनी दैमारी, घरगेश्वर मुसाहारि आरो गोबां माननि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि आनन्द राम औवारी मोनहा बर' रेबग्रा जथुमनि जानानै हामलायथि बिलाइनि जोहै सोलोंथाइगिरि, गागि लिरगिरि आरो थुनलाइगिरि उत्तरा बैसुमुतियारिनो देग्लायनि साहित्य अकादेमि रावस्लाय बान्था मोननो हानायाव जोबोर गोजोननाय फोरमायदों। शुक्रबारखालि गोदान दिल्लीनि रबीन्द्र भवनाव फोसावदोंमोन साहित्य अकादेमिया। अनुराधा शर्मा पुजारी लिरनाय असमिया गुबै बिजाब कान्चनखौ बर' रावाव रावस्लायनानै लिरगिरि उत्तरा बैसुमुतियारिया बे बान्थाखौ मोननो हादोंमोन। मख'नो गोनांदि लिरगिरि उत्तरा बैसुमुतियारिया बेनि अनगायैबो गोबां गाव सोरजिनाय गोबां बिजाब सोरजिखांबाय। आथिखालाव राफोद आरो गोख्रों आइजो लिरगिरि उत्तरा बैसुमुतियारिनि साहित्य अकादेमि रावस्लाय बान्था मोननो हानायाव गोबाङानो ससियेल मिडिया एबा फेसबुक, वाट्सएपनि जोहै जोबोर गोजोननाय फोरमायदों। मुलुगनां आइजो सानखौ मुलुगनि गुबुन गुबुन ओनसोलाव फालिनायजों लोगोसेनो दिनै 8 मार्च सनिबारखालि गसाइगाव मिरु इउपिपिएल दोलोनि आइजो गांखंनि बानजायनायाव गाजा गोमजायै फालिदों। फुंबिलिनि समाव इउपिपिएलनि फिरफिला बिरहोनाय आरो गोजोननि फिरफिला बिरहोनायजों लोगोसेनो गोजोननि थाखाय फारौ, बेलुन बिरहोनाय आरो गसाइगाव गान्धीनगर गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय लानानै गसाइगाव ब्लक टावारसिम हानजा सुनाय हाबाफारिया गोजोनै जानानै थाङो। मख'नो गोनांदि दिनै बे मुलुगनां आइजो सान फालिनायाव जायगानि एमएलए जिरन बसुमतारी, बिटिसिएलएनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि, मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, इउपिपिएल आइजो लाइमोन गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म, बिना गयारी आरो गोबां गुबुन गुबुन हारि माहारिनि रोजा रोजा आइजो माहारिफोरा हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। गुवाहाटी नुनमाथिनि सानै फरायसाया शुक्रबारखालि फरायसालिसिम थांनाय समावनो गोमानायनि खौरां मोन्दों। गोमानाय फरायसाफोरखौ नुनमाथि गोजौ फरायसालिनि फरायसा बिकास राजबंसि आरो आली हुसेन होननानै सिनायथिनाय जादों। रिपर्ट बादिब्ला सानैबो फरायसाफोरा आनजादनि थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन नाथाय फरायसालिसिम सौहैयाखैमोन।
गोमानाय सानै हौवासा गथ'साफोरा हायद्राबादसिम थांदों जानो हागौ होननानै नखरनि सुबुंफोरा सन्देह खालामनाय जादों। मानोना बिकास राजबंशीया गावनि बिमानाव थांनाय माखासे समनिफ्रायनो हायद्राबादसिम दावबायनायनि सोमोन्दै सोंगासिनो दङमोन। न'निफ्राय ओंखारलांनायनि सिगां बेगाव गोबां जि जोम आरो गोनांथार फोरमानलाइफोर लाना थांदोंमोन बिकास राजबंशीया आरो आली हुसैनाबो थांनायनि सिगां न'निफ्राय गोबां फोरमानलाइफोरजों लोगोसेनो नोगोद 10,000 रां लानानै थांदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायनि उनाव पुलिसआ गोमानाय फरायसाफोरखौ नागिरना दिहुननाय हाबाफारिखौबो जागायबाय। बर' बिमा गौथुम आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै बाक्सा जिल्ला एबसु आरो बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुमनि हेफाजाबाव बर' बिमा गौथुमनि सेथि गायसनथाइ सान आरो मुलुगनां आइजो सानखौ बाक्सा जिल्लानि राबां बर' बाजाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों फालिदों। बर' बिमा गौथुमनि गाहाय लिंथुमगिरि मुस्रिमा लीला बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै आइजोफोरा फारफ्रोमबो बिथिङावनो जौगाहांबाय आरो बे जौगानायखौ बयबो थुलुंगा होनांगौ होननानै खनिन्द्र बसुमतारिया गावनि बिबुंथियाव बुंथियो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो जनता फरायसालिमानि एस'सियेट प्रफेसार डक्टर चिरजित स्वर्गियारि आरो थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो उदालगुरि फरायसालिमानि बुंथिगिरि डक्टर रश्मि ब्रह्मआ। बर' बिमा गौथुमनि सेथि गायसनथाइ सान आरो मुलुगनां आइजो सान फालिनाय हाबाफारियाव गोबां आइजो फोरोंगिरि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर आरो फरायसाफोरनि मैखोमै बाहागो लानायजों हाबाफारिया मोजाङै मोजां जोबलाङो। सरकारनि बे मावथांखिखौ रायजो राजाफोरनो दिन्थिनाय फावथिनाजों रुजुदों सांग्रां नोगोरारिफोरा। लोंनाय दैनि थाखाय सरकारा गामि गामि नखर नखर गोग्गो लोंनाय दै जगायथायनि मावथांखिफोरखौ गोबां रां खरसा खालामनानै गायसंनाय जादोंमोन, जेराव गोबां मावथांखिया लुफुंनाय खामानिया आबुं जानायनि उनावबो दै जागायनाय खामानिखौ जागायाखैसै आरो गोबां खायसे जायगाफोराव दै जगायथायखौ होदोंमोनब्लाबो बन्द जानानै थांफिननायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि मुसलपुर खोन्दो सिंनि रायजोआरि सावस्रि इन्जिनियारिं बिफान बरिमाखा दै जगायनाय बिथांखियाव नखर नखर दै जगायथायखौ होदोंमोनब्लाबो नाथाय थांनाय 9 सानसोनिफ्रायनो दै जगायथाया बन्द जानानै थानायखौ नुनो मोननाय जादों। जायनि जाहोनाव बे दै जगायथायनि सिंनि गं 114 जन नखरा गोग्गो लोंनाय दैनि खाबुनिफ्राय जानगाराव थानांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे जगायनाय बिथांखियाव मोब्लिब बिफाननो होनो गोनां मोब्लिब मासुलखौ होयैनि थाखायनो मोब्लिब बिफाना मोब्लिब जगायग्रा कानेक्सनखौ हाख्लायनानै दोनदों। जाउनाव बन्द जानानै दं बे मावथांखियाव दै जगायथाय होनाय खामानिया। बेखौनो लानानै बरिमाखा ओनसोलनि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसेनो सरकारा होनाय बे गोग्गो लोंनाय जगायथाया रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिनाय फावथिनासो होननानै बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।